हेलो लोगोफोर, आं दिनै नोंसोरनो मोनसे कर्सनि बारै खिन्थानो नागिरदों। बे कर्सनि मुङानो जादों MBA। MBA मानि मास्टार अफ बिजनेस एडमिनिस्ट्रेशन। बे MBA खौ बेसेबां फरायखांनायनि उनाव जों लानो मोनो आरो बेसेबांसो पार्सेन्टेज नांगौ बेखौ आं दिनै खिन्थागोन। दिनै MBA होनोबा मास्टार अफ बिजनेस एडमिनिस्ट्रेशन। बे MBA आ मोनसे बिजनेस लाइननि कर्स। बे कर्सखौ जोङो जायखिया फिल्डआवनो जों जेब्ला आर्ट्स होन, साइन्स एबा कमार्स, बे मोनथाम फिल्डनिफ्रायनो जों जेब्ला ग्रेजुएसन जागोन होनबा जों बेखौ MBA खौ जों ग्रेजुएसन जाखांनायनि उनाव लानो मोनो। बेनिफ्राय जों ग्रेजुएसन जाखांनानै जों जुदि MBA खौ लानो गोसोबा नों अबे इउनिभारसिटियाव लानो गोसो, बे इउनिभारसिटिया सोरनाबा एन्ट्रेन्स एग्जामखौ क्लियार खालामनांगौ, सोरनाबा पार्सेन्टेजखौ नायनानै सिलेक्सन खालामो। नाथाय नोंसोरो जुदि इण्डियानि टप MBA कलेज जेरै IIM इण्डियान इनस्टिट्युट अफ मेनेजमेन्ट, बे इउनिभारसिटियाव नोंसोर जुदि MBA खौ फरायनो गोसोबा नोंसोरो मोनसे अल इण्डिया मोनसे एन्ट्रेन्स एग्जाम क्लियार खालामनांगौ। बे एन्ट्रेन्स एग्जामा जादों CAT कमन एडमिशन टेस्ट। बे एन्ट्रेन्स एग्जामखौ नोंसोरो पास जाबासो नोंसोरो बे MBA बे IIM इउनिभारसिटियाव नोंसोरो सेलेक्सन खालामजागोन आरोना, नोंसोरो एडमिसन लानो हागोन। बे IIM आ जेरै टप IIM आ जेरै बेंगालराव दङ, रान्चियाव दं, कलकातायाव दङ, इन्दुराव दङ, अहमदाबादाव दङ। बिसोरो फुरा फेमास आरोना, बेल' नङा कि बे जायगायाव दङ, आरो दंबावो, अनेक जायगायाव दंबावो। जायखिजाया बिसोरो इण्डियानि टप MBA नि थाखाय इउनिभारसिटिस। ओमफ्राय नोंसोरो जुदि MBA खौ लानो गोसोबा बे MBA आबो 2 इयार्सनि कर्स। फुल टाइम लानोबा नोंसोर बे कर्सआ बोसोरनै, मोनब्रै सेमिस्टार दं बेहाबो, 6 मान्थजों मोनसे सेमिस्टार। बेनिफ्राय नोंसोरो बे MBA आबो बोसोरनै नालाय, MA बायदि बोसोरनै बेबो। ओमफ्राय नोंसोरो बे MBA खौ लानो थाखाय नोंसिनि ग्रेजुएसन जानायनि पार्सेन्टेजआ 50% जाथारनांगोन आरोना। ओमफ्राय जोंना ST फोरना 45% जाबाबो जायो खमावनो। बेनिफ्राय नोंसोरो MBA खौ लानो गोसोबा बे MBA आबो गावबागाव मोनसे फिल्ड दङ, मोनसे माखासे स्पेसिलाइजेसन दं। नोंसोर जुदि MBA खौ HR आव लानोबो हागोन, MBA इन मार्केटिंआव लानो हागोन, MBA इन फाइनान्सआव लानो हागोन, बेंकिंआव लानो हागोन, IT आव लानो हागोन। बेफोर मोनसे गावबागाव स्पेसिलाइजेसन आरोना MBA नि थाखाय। नोंसोरो अबे फिल्डआव नोंस्रा अबेयाव इन्ट्रेस्ट दङ, नोंसोरो अबे फिल्डआव इन्ट्रेस्ट दं, नोंस्रा अबेयाव गोसो दङ, नोंसोर बे गावबागाव फिल्डआव नोंसोर सेलेक्ट खालामनानै नोंसोर बेखौ लानो हागोन आरोना। बेनो आरोना MBA आ। जायखिजाया बे MBA आ बहुत प्रफेसनेल कर्स आरो बे कर्सआ बहुत भेलुएबल। आंबो मिथिगौ कि जोंनि बर' हारियाव बे MBA नि होननाय कर्सखौ बहुत मानसियानो मोनथियाबो जानो हागौ। आं बे भिडिअखौ खालामनायनि जेरियाया बेनो कि माखासे जाय इयुनाव फैगौ जा फंबाय बिनानावमोन, बेफोर फंबायमोनहा बा बिनानावमोनहा बे भिडिअखौ नायनानै एसेबाबो नलेज मोनथों। जुदि बिसोरो इन फिउचार बिसोर MBA लानो गोसो जादोंबा बिसोरो आं आसा खालामो कि बिसोरहा आंनि बे भिडिअजों एसेबाबो हेल्प जागोन। बेनो आंनि बे भिडिअखौ बानायनायनि जेरियाया। आं आसा खालामो कि नोंथांमोना बे आंनि भिडिअखौ नायनानै एसेबाबो मोजां मोनदोंबा, एसेबाबो बुजिदोंबा आंनि भिडिअखौ लाइक खालामगोन, साबस्क्राइब खालामगोन। आरो आंनि भिडिअ मालाबाफोर बुंनायफ्रा एसेबाबो गोरोन्थि जादोंबा आंनि गोरोन्थिखौ सुद्रायनो थाखाय आंनो चान्स होबानो जाबाय। थेंक इउ।